Surukamancha terrorist. Nagarjit Surukamancha terrorist. Biju Convention terrorist. Biju Convention terrorist. Nagarjit Surukamancha leader Romai Hasi Mari Nai. Nagarjit Surukamancha leader no graftar Makhaina. Rekaham. Belaki hambai. Tiri so Komolpur division TPF ni gay kaisa protest tamunot tei hunke sini Biswajit Deborma je 21 তারিখ নভেম্বর যে বুথার জাকমনি তিনি জরা বনি জাস্টিস মায়াখো তিনি জরা বন বুথারনাই রনো রমই ফাঁসি রজাকমনি जों नुगियाखो स्टेट गभर्नमेंट नि बिसिंतै आबनि बागै जों TPF नि ओगै তিনি কমলপুর ডিভিশন হাইনো হাইসো गोबां TPF नि गैसो सेंटुमा कारफिउ खायखा सिनि बिस्वजित देबरमानो तयै फार्स्ट सेंटुमा तै सेकेंड सेंटुमा आबनो कारै जों तिनि TPF कमलपुर डिभिशन नि गैसो हाइनो हाइ खादुमानि जों पान्दा खायफिका रेली खायफिका सिनि बिस्वजित देबरमानो बुथारनाय रनो जेसकेपानो फासि मारनाय যতদিন না পর্যন্ত ফাঁসি রিয়াসাকসো TPF नि गै অসবা থাকপ্লাইয়াসো খাইপ্লাই তৌনাই তিনি जों कमलपुर डिभिशन खायखा पाइखा हाया जों सारा त्रिपुरा कान्ट्रियावनो जों तै वाइसासो बिस्वजित देबरमानो बुथारनाय रनो फांसि ररैमाया साक पर्यन्त जों अजबानो चलेरै तौनाय आबाय ख्लायनो जों थांनायाव बिस्वजित देबरमानि बर'नि फेमिलि नखुंनि हयते तै बनि हेक तै बनि साजोक तै बनि क्रासो ख्लायै जों बर'नि बागै हाइकोर्ट बिचार रखा जेसकेपानो CBI तदन्त खायै बिस्वजित बुथारनाय रनो जे बिदि फुटेज फायै तङो मासा ख्लायै कारेवै बर'नो फासि रनानै थौ अब TPF नि नायमौ अब ख्लायनो बोसकांनि 1 तारिख फेब्रुवारि 1 तारिख जे जों बिस्वजित देबरमानि तयै हाइकोर्ट केस खायबानि आबनि हियारिं फायतङो 1 तारिख आबनो 1 तारिख जे हियारिं जे सिनि अनारेबल सिनि त्रिपुरा हाइकोर्ट नि चीफ जस्टिस ब काहाम केनो जारि खायनाय तै बिस्वजित देबरमानो बुथारनाय रनो भिडिअ फुटेज नि बिसिंतै खरकसा के रमै फासि रनानै CBI तदन्त रनाय होनाय जों आसा नारगो आबनो जेसकेपानो मारनाय होनायनो जों तिनि प्रोटेस्टबो खायो आबनि बागै बेलायके वानामा सिंसा त्रिपुराहानि कन्डिशन बिस्वजित देबरमा जे बुथारजामनि भिडिअ फुटेज दंमनि परेबो रमै तिनि शास्ति बिधान करे अबहाय ख्लायै त्रिपुराहाव 70 बछरानिबो अर जे राष्ट्रद्रोही जे देशद्रोहीनि जे साम्राज्यबाद बा विदेशी शोषण नीति त्रिपुराहाव 70 बछरानिबो कसा कुफुरनि बमुंतै जोंनो गोबां NGO संगठननि बमुंतै गोबां पलिटिकेलनि बमुंतै अबहाय ख्लायै आन्दोलननि बिसिं जोंनो बुथारमानि सप्तारमानि राजनीतिनि बमुंतै अबहाय ख्लायै गोबां त्रिपुराहाव बुथारजामनि तिनि जरा बिचार आचार करै खलबै थांजाखा खलबै तंखा कोनो बिचार शास्ति विधान करे आबनि बागैनो जों तिनि प्रमाण मानै फायखा प्रुफ फायखा एविडेंस जोङै फायखा तिनि बिस्वजित देबरमानि बिसिंतै हानि बागैनो जों सुदु बिस्वजित देबरमानो बुथारनाय रनो सिबि फासि मारनाय आबया गोबां त्रिपुराहाव लाइन सयै बुथारजाकमनि जेरै कल्पना जमातिया SDM शशिमोहन IAS ऑफिसर सुखराम देबरमा गायत्री देबरमा तै प्रियंका रिया अबहायके गोबां बुथारजाकमनि आबनि शास्ति विधान जे बुथारनाय रनो फासि रनानै बेबाक त्रिपुराहानि जे माइग्रेशन इलिगेल माइग्रेंट जे जोंनो बुथारफायनाय रनो पुरापुरि CBI तदन्तनि बिसिंतै रमै कारिवै फासि रनानै अंथ होनाय जों अल त्रिपुरानि गैसो तै वाइसासो जेरै त्रिपुरा हाइकोर्ट जों त्रिपुरा गभर्नमेंट एगेंस्ट तै पुलिस प्रशासन तै DG नि एगेंस्ट जों जत केस फाल खायदो आबा इख्लायैनो जों जे तिनि बिस्वजित देबरमानि जे
protest khaitaniwo justice ni bangi andolon khaitaniwo borok chono kabang case khaikya oroni police petwaro বিদেশি সরকার অরনি সাম্রাজ্যবাদ যে জাস্টিস নাইমানো অবসায়া হनै তেই ওয়াইসা जोंनो बोथार जागोन जोंनो जास्टिस नायफोरखौ तेई वाइसा जोंनो रमै चफिका अबाय केसिनि टीपीएफ नि जे सेक्टमो पार्ट 2 पार्ट 1 खलायथानिवो जोंनो गोबां हयरानि हेरेसमेन्ट खलायका आबनो तैबो जोंसिनि त्रिपुरानि हाई कोर्ट डीजी नि एगेन्स्ट पुलिस प्रशासन नि एगेन्स्ट मुख्यमंत्री नि एगेन्स्ट अरनि विदेशी सरकार नि एगेन्स्ट जों हाई कोर्ट केस फाइल खायजा आबनो तैबो सिने बसकानि 5 तारिखआव हियारिं फाइटङो जे डीजी नि एगेन्स्ट जों केस खायबनि बाहायके बरं नो बुथार जागो तेई वाइसा विचार नायखाके बरं रमै जागो आबो भारतनि कन्स्टिट्यूशन बरत बा इंडियन पेनल कोड बर आइन तो कोन ब आर्टिकल सिजाक तो आबनि जवाब त्रिपुरा गभर्नमेंट ते और त्रिपुरानि विदेशी साम्राज्यवाद डीजी आबनि जवाब मारनाय हनै 5 तारिख फेब्रुवारी 5 तारिख अलरेडी हियारिं कासाजा आबनि बागै खा खायो तिनि ऑल त्रिपुरा जो तो सोशल मीडिया नि बिसिंगतै ते जो तो मीडिया नि बिसिंगतै नायै तंनाय आनि त्रिपुरासा जाति र 70 बोसोरानि जों गोबां दाल बिदाल राजनीति बायजों बुथार जाखा आं सानानि बोसोगो जेबाबे बर' सुनो और इंटरनेशनल बॉर्डर क्रॉस के खाई फैनाय बेआइनाव प्रवेशकारी बर' इंडिया आइन क्राक तंगमनि परेबो ओ आइन बर' मानिया इंडियन पेनल कोड नि आइनबो मानिया अबाय खलायै बर' आइन सबाय फैनायबा ओ आइन मानिया वे जोंनो बेआइनि बिसिंतै आइन कताल सनागै जोंनो टर्चार खायतो फैमनि आबनि प्रतिबादे जों जेसकेपानि टीपीएफ कारिनाय ते आबनि हिसाब निकास तबनाय आबनि बागै ताखरो बुख्रना कयनानि बसुगो बुथार फैनाय बर' बुथार जागनायसो कांग्रेस ने आमालो चिनि बर' बुथार जाखा सीपीएम ने आमालो चिनि बर' बुथार जाखा ताबो एट प्रेजेंट बीजेपी आईपीएफ ती सरकार ने आमालो साबो बुथार जाउका चिनि बर' बुथार जाउको बुथार फैनाय सीपीएम नि बमंगनागै जोंनो बुथार फैयो बुथार फैनाय बीजेपी आईपीएफ नि बमंगनागै जोंनो बुथार फैयो कांग्रेस नि बमंगनागै जोंनो बुथार फैयो आयां नारनि फैनाय बबे पसिबति हानाय इलिगेल माइग्रेंट बर' आयं नारनि फैसे आइन मानिया खलायै थानसा खलायै बुथारै दंफैमानुके जों बुथार जानाय जों थानसाङै चिनि प्रतिबाद खायथेदे तंक्रै चिनि मुभमेन्ट खायथेदे तंक्रै चिनि साथायदे तंक्रै अ साथाय ते प्रतिबाद खायथाय तंमनि बायदि चिनि टीपीएफ जों ते बर' बुथार जागै तंलिया जों आबनि जास्टिस आबनि पुरापुरि सल्यूशन ते जोंनो बुथार फैनायनो सीबीआई तदन्तनि बिसिंतै बरनो खरकसा के रमै फासि रनानै थोहनै जों केस खलायै दङ ते आबनो सालब्रंब्रो जों सयावै प्रोटेस्ट खायदङ आबनि बायदि जों तिनि कमलपुर डिविजनाव फैयै टीपीएफ नि बिसिंतै जों खादमनि रैली ते प्रोटेस्ट बिश्वजित देबरमानो बुथारनायनो जेसकेपानो फासि रनानै थोहनै जों तिनि र चिनि तख्थु तैसानि थेके चिनि मेहेननि जराचो हिम बतौ हिमैचो प्रोटेस्ट खायका जे बसकानि 1 तारिख हियारिंगो ते बसकानि 5 तारिख हियारिंगो चिनि हाई कोर्ट पुरापुरिनि जास्टिस फायखायै ते पुरापुरिनि चिनि बिचारनो जास्टिस रनानै थोहनै जों आशा खायैनो जों दिनै अ प्रोटेस्ट रैली खायो हामबाय खुलुमका आनि बमंके आं टीपीएफ सेंट्रल कमिटिनि सारा त्रिपुरानि चीफ ऑर्गेनाइजर कर्ण जमातिया बुथानेर दाक्ति ग्रेप्तार माखैनाय बुथानेर दाक्ति ग्रेप्तार माखैनाय नागरिक सुरक्षा मंच टेररिस्ट नागरिक सुरक्षा मंच टेररिस्ट मिजो कन्वेंशन टेररिस्ट मिजो कन्वेंशन टेररिस्ट हाव दाक्ति एनआरसी माखैनाय हाव दाक्ति एनआरसी माखैनाय बीजेपी सरकार नि सीएन रसादे बीजेपी सरकार नि सीएन रसादे बांग्लादेश नि खरक जाबानो नारुगिया बांग्लादेश नि खरक जाबानो नारुगिया बिप्राहा बिप्राहा
বাংলাদেশে বাংলাদেশে illegal foreigner illegal foreigner we want TPF